खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दोङो आसामावथ' जाबायदि दैबाना जाबाय दोङो आपार आसामखै जा जोंनिखै जाय लवार आसामखै हयथ' जायाखै जानो हागौ नाथाय आपार आसामखै नोंथांमोना मिथिगौ बिराद गेदेर दैबाना जादों आरो गोबां मानसिफोरा न' दुवार गारनानै बाहेराव थानांगौ जादों जानाय लोंनायनि अभाब गोबां मानसिफोरा थांनानै बेयाव हेफाजाब होहैदो बा जाग्रा लोंग्रा राननानै हैदो जायखिजाया बेफोरनि गेजेरावनो मोनसे ओरैबायदि जाथाय आं नोंथांनिबो मोननो थाखाय लाबोदों दिनै जाय जाथायखौ खोब सिन्ता खालामनो गोनां खोब साननो गोनां बे जाथाया ओरैबायदि जाहैयो थांनाय 22 जुलाइ खालि जानाय जाथाय नाथाय जन्तर मन्तराव जानाय दिल्लीयाव जि प्रटेस्ट गेदेर स्टुडेन्टफोरा खालामदोंमोन आरो लोगोसे दैबाना जाबाय थानाय बेफोर भिडिअफोरखौ लाबोबाय थानायावनो आङो बे मोनसे भिडिअखौ मिस खालामलांदों नाथाय दिनै सानबाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनि आरो नोंथांमोना जोबजासिम नाय खोब दुखुनांथाव मोनसे जाथाय जालांदों एक्चुअली सासे सिख्ला नीटनि एग्जामनि जि प्रिपारेसन खालामबाय दंमोन बिथाङा डक्टर जानो लुगैदोंमोन आरो बिनि सासे लोगो 19 बैसोनि उन्दै गथ' बिबो 12आव फरायबाय दङ आरो बिसोर सानैबो लोगो नांनानै मोनसे हाजो सायाव बेरायनाय जायगा दंमोन बै बेरायनाय जायगायाव बिसोरो थांनानै रिल्स बानायबायदोंमोन अबे जायगानि आं नोंथांमोननो लास्टाव खोन्थागोन आरो रियेल घटना बियो आं जेब्लाबो फाल्तु नोंथांमोननि थाखाय लाबोआ नोंथांमोना गुगोलाव दायो सार्च खालामना नाय जे नोंमारगोन ना नोंमारा सानैबो बिदिनो रिल्स बानायबाय थानायावनो बेयाव साथाम सेंग्राफोर सासेनाव पिस्तलबो दंमोन आरो साथामबो बाइक गंसेयाव थांनानै बिसोरो बुङो जे जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि आरो बिदि बुंनानै बै जाय 19 बैसोनि सेंग्रा बिखौ आखाइ आथिं खाथाबजोबनानै बेलजों दोखो बुनानै बुङो सिरि सिरि था नङाबा बे हाजोसानिफ्राय गानना हरगोन सिङाव बिनि उनाव बेयावनो खाथियाव जना थानाय जाय लाइमोनमोन बिजों बिसोर साथामबो अभद्रामि बेबहार खालामो बिखौ बुङो जे नोङो पेन्ट खुलिनानै खोन्थि नोङो हिन्जाव नंगोना नङा बेफोरबायदि लेंगुवेज नोंथांमोना आसा खालामनो हागोन ना सोरनिफ्रायबा ओरैबायदि अभद्रामि खालामनानै बिसोरो रेप खालामनानै बिखौ बेयाव गारनानै साथामबो खारखुमालाङो बहुद गोबाव जुजिनायनि उनाव बै जायखौ खाथाबना दोन्दोंमोन बियो बहुद गोबाव जुजिनायनि उनाव बेयाव आखाइफोरखौ खुलिनो हायो बियो आरो खुलिनानै बियो बै सिख्लाखौ लासै लासै हमनानै दिखांनानै बिनि उनाव बिसोरो फन खालामनो नागिरो पुलिसजों नाथाय हाजो सायावमोन नालाय बेयाव नेटवर्क गैयामोन बिनि उनाव लासै लासै बिसोरो सिङालागै ओंखारबोनानै उनाव बिसोरो जेब्ला नेटवर्क मोनो पुलिसनो खबर हरो आरो लोगो लोगो पुलिसा खै घन्टामाननि उनावनो सासेखौ मोनो आरो सासेखौबो ओरैबायदि टाइपै मोनो सासे पुलिसखौ गावबावनासो खारबावो बियो आरो गावनानै जेब्ला खारो बिनि उनाव पुलिसाबो आथिङाव गुलि गावनो गोनां जायो आरो सासे हमजायो बिनि उनाव सानैखौ नागिरबाय थायोमोन मोनाखैमोन नाथाय 12 घन्टासो उनाव बै सानैखौबो हमो 50,000 करि बिसोरो माने प्राइज होना दोन्दोंमोन जे जाय खोन्थायो बिसोर सानैखौ जाय नागिरना होयो बिसोरनो 50,000 रां होनाय जागोन होननानै नाथाय उनाव पुलिसफोरा नागिरना मोनो दा खोन्थाया जाहैबाय मा दिनै खुनु जायगायाव सिख्लाफोरा सेफ नङा खुनु जायगायाव सिख्लाफोरा सेफ नङा जेराव गिदिंनो थांदो सासे सेंग्राजों थांबावदो बेयावबो सेफ नङा अबेयावबा बेरायनो थांदो बेयावबो सेफ नङा न'खरफोरावबो सेफ नङा अब्ला सिख्लाफोरा अबेयाव थांगोन बेफोर गासै केसा मानो जाबाय दङ बे खोब साननो गोनां बाथ्रा दिनै जोंनि भारत हादराव मानो बेफोरबायदि रेपिस्टफोरखौ खोब कुइक एक्सन मानो लाया दिनै हमना ला बिसोर साथामखौ हमना लांबाय केस गेलेगोन बेसेबांबा बोसोर बिनि उनाव जेल जागोन ना जाया आरो गोबां प्रुफ सासे सिख्लाया होनो गोनां जायो मोनसे रेप केसखौ माने माबानो थाखाय प्रुफ खालामनो थाखाय मानो इमानदि पुलिसफोरा माबायो आं दिनै आदालतआ बा जोंनि संबिधानाव बेफोरबायदि केसखौ माबाना दोनदों आं हमना मोनाखै दिनै नोंथांमोना मिथिगौ गोबां रेपिस्टफोर जोंनि सरकारावबो दङ सरकाराव खमसे खम 40 जननि बांसिन दङ जायनि सायाव रेप केसनि मोनसे केस सालायबाय दङ आरो आं सानो बेफोरनि थाखायनो सरकारा बेफोर आयेनखौ सोलाया नङाबा बिजेपि सरकारखौ नाय खै मास उनावनो मोनसे आयेन सोलायबाय थायो बिसोरो संबिधाननिफ्राय माबा माबि बिल बिसोरो लाबोगासिनो थायो आरो संसदआव बिसोरो पास खालामगासिनो थायो नाथाय दिनै बे रेप केसनि थाखाय बिसोरो मानो मोनसे आयेन लाबा बा मानो
बिनि थाखाय स्ट्रिक्ट रुल मोनसे लाबा आरो आं सानो बै दि एमएलए मन्थ्रिफोर बिसोरनि आखायाव दोङो बिसोरबो बै केसाव जेब्ला बेफोरबायदि रुल लाना फैगोन बिसोरबो बै केसाव कुइक एक्सनाव बिसोरबो साजा मोनगोन आरो लोगो लोगो बिसोरनि सरकारा बायलांगोन आं सानो बिनो मोनसे मेइन पइन्ट आरो बिनि थाखायनो सरकारा बिनि थाखाय जेबो एक्सन लाया नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय लोगो मोनगोन बेफोरबायदिनो इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।